हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव दिनै रबिबार सानडे दा बेखायनो स्किमनि सायाव लेटेस्ट आपडेट लाबोदों जे सोरबादि बेनिफिशियारि रांखौ मोनमारगोन आरो सोरबादिया बेनिफिशियारिया फायखानाखौ मोनगोन बेनो जाबाय SBM स्किम आसामनि स्किम बेनिफ्राय सेन्ट्रेल स्किमनि सायाव कभार खालामदों बेखायनो नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांगोन फार्स्टआवनो अफिशियल साइटआव बेनिफ्राय जों डिटेल्सखौ नायगोन थ' बेनिफ्राय अरुणोदय 3.0 नि सायाव गोबांथार माने आपडेट दङ आरो अरुणोदय जायफ्रा मोनबाय थायो नोंथांमोनाबो खायसे दानजासिगोन दा मानि थाखाय दानगोन बेनि सायाव नोंथांमोना लेटेस्ट इनफरमेशन लाना फैदों बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब एन्ड लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन दा जोङो फार्स्टआव स्वच्छ भारत मिशन SBM ग्रामीण लेभेलनि अफिशियल साइटआव फैग्रोबाय जेराव नोंथांमोना फायखाना मोननो हायो दा बे स्किमखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ लन्च खालामदों दा मानि थाखाय खालामदों होनोब्ला क्लिन इन्डिया माने इन्डियाखौ जाहाथे साखोन सिखोन खालामनो हायो जानला मोनला खिलाबायना गामि ओनसोलफ्राव बा गुबुन गुबुन लेभेलाव स' बेखौ होबथानो थाखाय गंफ्रोमबो माने गामियावहाय माने गंसे गंसे फायखाना होनो टारगेट लादों जायफ्रा माने गैया अके एबा लुनो हाया स' बेखौ नोजोर बोनानै गभर्नमेन्टआ स्किम लन्च खालामदों सेन्ट्रेला बेनो जाबाय SBM ग्रामीण लेभेलाव एबा स्वच्छ भारत मिशन होननानै स' बे गोबांथार दायो एप्लाइ खालामदों थांनाय बारावबो नोंथांमोना मोनदों आरो देग्लाय लोगोसे नोंथांमोनाबो मोनगोन अके स' बोरै मोनगोन होनोब्ला थांनाय बाराव जायफ्रानोखि खालामदों गोबांथार माने मोनदों DBT हिसाबै रांखौ सोदोंमोन डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार 9,000 फार्स्ट किस्ति एन्ड 3,000 नोंथांमोना सेकेन्ड किस्ति मोननो हादों आरो गासै 12,000 थ' नोंथांमोना बेखौ सिगां मोनबाय देन बेनिफ्राय देग्लायनिया नोंथांमोना ओरैबायदि जासिगोन बेखौ नोंथांमोना गोबांथार माने कनफिउज जादों जानांगौ डाइरेक्ट बेनिफिट्स नोंथांमोना मोननाय नंला दा बेखौहाय दायथ' हरदों मानोना बेखौ दायथ' हरनाय जाबाय ग्रामीण लेभेलाव ग्रामीण होनोब्ला नोंथांमोना गामियारि ओनसोल एबा जोंनि ओनसोल लेभेलाव SBM माखासे जाय एप्लाइ खालामदों नोंथांमोननिखौहाय ओनसोलाव माखासे दायथ' हरनाय जाबाय न'खरावनो सासे सानै साथाम साब्रै गाहाम एप्लाइ खालामदों आरो लिस्टबो फैदों नोंथांमोना मिथिगौ जानांगौ अके स' बेखौ माखासे मिटिं जाबाय गभर्नमेन्टआ मिथिखागौ जे न'खराव माने गोबांथार एप्लाइ खालामदों मिस इउज जादों माखासे फैसाफ्रा थांनाय बाराव बेखायनो गोरा खालामबाय जे न'खराव जायखिजाया सासेल' दायो फायखानाखौ मोननो हासिगोन माने सासेल' माने गंसेल' होनाय जासिगोन बेखौहाय दायथ' हरनाय जाबाय दा बेखायनो BCDC लेभेलाव एबा गाव पन्चायत लेभेलाव माने BCDC लेभेलाव माने गाव पन्चायत लेभेलाव माखासे बाथ्राखौ मोनथियो नालाय थ' बिथांमोननो दायथ' हरनाय जाबाय स' बेखायनो जि डकुमेन्ट्सखौ बिदों नोंथांमोना होबानो जाबाय एप्रुभ जानो थाखाय आरो एप्रुभ जाबासो गोजौ लेभेलनिफ्राय नोंथांमोननि एकाउन्टआव रां हाबगोन आरो रां हाबनाय लोगो लोगो नोंथांमोना बे टयलेटखौहाय एबा फायखानाखौ नोंथांमोना लुनानै दिन्थिनांगोन दा सेकेन्ड किस्तिखौ नोंथांमोना माने मोननो थाखाय स' खायसे खायसेयानो फार्स्ट किस्तिखौल' मोनथों सेकेन्ड नङाबा बिदि नङा नोंथांमोना गभर्नमेन्ट प्रसेसखौ मोनथिनांगोन अब्लासो नोंथांमोना माने फैबाय थानाय समाव बेनिफिट्सखौ मोनगोन आरो स' बेनिफ्राय गोदान एप्लाइ जागोन ना जाया बेनि सायाव डिटेल्सखौ नेक्स्ट लेभेलाव लाबोगोन दा बेखायनो नोंथांमोना आधार कार्ड बेंक एकाउन्टजों लिंक थाथारनांगोन प्लास भटार कार्डआबो नोंथांमोना थानांगोन दा गोदान जायोबा नोंथांमोना लेटेस्ट इनफरमेसन लाना फैगोन माखासे गोजौ लेभेलाव एसे डिसकास खालामनानै देन बेनिफ्राय दा नोंथांमोननि स्किमा बे जाबाय सेन्ट्रेलनि स' दानिया जों थांसै बेनो जाबाय आसामनि स्किम बेनो जाबाय अरुणोदय दा 3.0आव नोंथांमोना सोरबादिया मोनगोन आरो खायसे दानजागोन दा दानजानाया बोरै दानगोन बेनो जाबाय सिगां एप्लाइ खालामनाय टाइमावहाय माने साख्रि गैयामोन न'खराव आरो लोगोसे गेजेर समावहाय साख्रि मोनबाय एबा हमना ला जास्ट एग्जाम्पल आसाम पुलिस एबा टेटआव साख्रि मोनबाय अब्ला बिथांमोननि न'खराव जायफ्रा अरुणोदय मोनोमोन बिथांमोननिखौ दाननाय जागोन मानोना गाइडलाइन्सआव दंखायो जे जायनि न'खराव साख्रि गोनां बिथांमोना बे स्किमावहाय माने नट इलिजिबोल माने मोननो हानाय नङा आरो मानोना 2 लाखनि बारा खामायोबा बे स्किमाव मोना नालाय स' बेखायनो बेखौ दाननो हागौ आरो माने दानखायो स' बेखौ नोंथांमोना जेबो दासान मानोना साख्रि मोनबाय नालाय देन अरुणोदयनि सायाव डिसकास खालामसै बे स्किमा जाबाय आसामनि स्किम अके 3.0 नोंथांमोना जेब्लायबो अनलाइन जाया अके अनलाइन जाया खायसे खायसे अनलाइन जादों होनना थांनाय बाराव खालामदोंमोन गोबांथार दखानिफोरा हमजादों एरेस्टबो जादों बाट बेयो जेब्लायबो अफलाइन जायो अके स' बेयाव नोंथांमोना जाहाथे बेखौ गोसो होयो मोजाङै देन बेनिफ्राय BCDC लेभेलनिफ्राय एबा गाव पन्चायत लेभेलनिफ्राय बेखौहाय सेलेक्सन खालामगोन बेनिफिसियारिखौ आरो बेनो जाबाय सेप्तेम्बराव फर्म साबमिटआ जागायसिगोन अके सेप्तेम्बराव दा सिमा बुंनाय बादिबा 15 सेप्तेम्बराव फर्म साबमिटनि खामानिखौ मावगोन होनना बुंदों अके बे फर्मा जेब्लायबो अफलाइन जागोन अके स' बेखायनो नोंथांमोना अफलाइन खालामनांगोन अनलाइन जेब्लायबो दा खालाम देन नोंथांमोना बोरै मोनगोन बेनिफिसियारिया सोरबायदि मोनगोन बेनि सायावबो नोंथांमोनजों डिटेल्सखौ लाबोबाय दा रां सोनायखौ सिमा बुंनाय बादिब्ला माने 1 फेब्रुवारि 2022आवसो नोंथांमोना जागायनानै हमना ला जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव सोयो नालाय बेखायनो फेब्रुवारि 10आव नोंथांमोननि एकाउन्टआव हाबथारनो हागौ अके थ' बिथाङा बुंदों 1 तारिख होनदोंमोन बाट 10 तारिखआवसो सोयो नालाय स' नोंथांमोना 10 तारिखनि गेजेराव फैसाखौ मोननो हायो अके बेनो जाबाय 950 रांखौहाय नोंथांमोना मोनो दा बेखायनो दा फर्म साबमिटआ जुदि सेप्तेम्बराव जागायोबा नोंथांमोननिया डकुमेन्टसा मा नांगोन ना फार्स्टआव आधार कार्ड कम्पालसरि पेन कार्डआ नांलायथारा देन डमिसाइलआ नांगोन ना नाङा बिनि सायाव डिटेल्स फैथ'वाखै जेब्ला फैयो आपडेटखौ मोनगोन
नाथाय 1 जों बेनिफ्राय 4 5 कम्पालसरि माने आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों पासबुकजों नांथारगोन आरो लिंक थानाय जाथारनांगोन फट'स गांनै नांगोन मबाइल नाम्बाराबो नांगोन 8 नाम्बारा कम्पालसरि खालामबाय रेशन कार्ड थ' रेशन कार्डआ नांथारगोन रेशन कार्ड थाबासो बे स्किमाव अरुनदयाव मोनगोन बेखौ बुंदों अके टटेल बेनिफिसियारि जाबाय 2 लाख सोगोन नालाय बेखायनो रेशन कार्डआ नांथारसिगोन देन 9 नाम्बारा बेबो कम्पालसरि 9 नाम्बारा जाबाय इनकाम सार्टिफिकेट अके स' इनकाम सार्टिफिकेट नोंथांमोना थानाय जाथारनांगोन इनकाम सार्टिफिकेट जोङो नैबे 9 नाम्बारा बबेयाव मोनो होनोब्ला नोंथांमोना बेखौ इनकाम सार्टिफिकेट एबा एनुवेलि बोसोरारि आरजिनाय जे नोंथाङा 2 लाखनि गाहायाव खामायोब्ला बे स्किमाव मोननो हायो जुदि बाराबा मोना बे जाबाय मोनसे गाइडलाइन्समोन देन बेखौ बोरै मोनगोन बेखौ अबेयाव नोंथांमोना खालामनांगोन अके स' बेनि भेलिडिटिया 1 इयार थायो माने दिनै खालामबा बेनि भेलिडिटिया गासै 1 इयार थायो बेखायनो दायो खालामबा नोंथांमोना सोलिहैगोन सेप्तेम्बरसिम जेबो नङा सोलिगोन थ' बेखायनो दायो खालामना लादो जाहाथे नोंथांमोना थाबनो माने मोननो हायो आरो दा बेखौहाय अनलाइन खालामनांगोन सार्कोल अफिसाव माने बिथांमोना खालामगोन एप्रुभ खालामगोन नोंथांमोना जाहाथे अनलाइन खालामना लायो दा गोबाव माने जानो हागौ बाट नोंथांमोना दायो खालामबा थाब जागोन देनांहाय माने गोबाव जानो हागौ आइ कार्डआ भटार कार्ड नोंथांमोननि एज प्रुफ आधार कार्ड बेनो जागोन टेनसन गैया दा जायखिजाया नोंथांमोना डिटेल्सखौ मोनजोब्बाय बे 3.0निखौ दा नोंथांमोना फर्मखौहाय अफलाइनसो मोनगोन दा जेब्ला अर्डार फैगोन ब्लक अफिसनिफ्राय अब्लाथाय बिजनेस लेभेलाव एबा गाव पन्सायत लेभेलाव नोंथांमोननो हरगोन आरो एप्रुभ खालामनानै लास्ट लेभेलाव जायखिजाया 10 तारिखआव फैसाखौ सोयो बेनो जाबाय 950 दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय आरो सोरबादि बेनिफिसियारि मोनगोन होनोबा मेनलि आइजोफ्रा मोनगोन बेनिफ्राय हौवाफोरा जुदि फिजिकेल डिसेबिलिटि दङबा नोंथांमोनाबो मोनगोन जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन रिकुवेस्ट खालामनांगोन आरो मेनलि आइजोफोरखौबो टारगेट खालामदों जाहाथे मोननो हायो दा बुजिबाय जानांगौ आरो जायफ्रा बुजिबाय कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा बुजिथाराखै कमेन्ट्स खालाम हानायसेबां रिप्लाइखौ खालामनो नाजागोन